আমার আদিবাসী আর রাজবংশী আছে এই দুইটা জনগোষ্ঠীয়ে বিটিসি ইলেকশন খেলিব পাৰিব বিটিসিত রিজার্ভেশন থাকিব हानाय नों जोंनि हारिखौ ओरैबायदि डाउनाव खोलैनानै नोङो ओरैबायदि माबा खालामनानै होबाय मिथिबाय झामेला खालामना होबाय नों खिन्थु हाग्रामा मोजां जानबासो बुरि बोस्लिंगोन नोंखौ मिथिबाय কথা সেইটোৱে জনগোষ্ঠী দিয়াৰ ক্ষেত্ৰত আমাৰ কোনো আপত্তি নাই खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे गोनांथार टपिकखौ लानानै गोनांथार माखासे बाथ्रा सावरायनो नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर फ्राय जोंनि ससियेल मिडिया सालायग्रा बर'फोर गासैबो साफ्रोमबो दिनै जाय मोनद' हारिया एसटि डिमान्ड खालामदों बिनि बेरेखायै आरो जोंनि बिटिसि गभर्नमेन्ट बा हाग्रामा महिलारी सार बिथांनि एगेन्स्टआव माने गोबां बाथ्रा बुंबाय 100% माने ससियेल मिडिया बाहायग्राफोरनि गेजेराव 80%फोरा नाथाय 20%फोरा बुङाखै आरोना ससियेल मिडियायाव जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनि बेरेखा बा एसटि मोननायनि बेरेखा जेबो बाथ्रा बुङाखै थ' जाय पकेराग्रामनि नामाथाय आक्तारा बेगम आहमेद जाय इएम माइनरिटी इएम दे बिथाङा जोंनि बर'नि जितु बर' फरायसा आफाद जायखौ बर'नि सिंस्रि आफाद होननानै बुङो एबसुनि सायाव बिथाङा बाथ्रा बुंदों एबसुआनो इउपिपिएल इउपिपिएलानो आबसु आबसुआनो इउपिपिएल दा बेफोरबायदि बाथ्रा बुंदों आरो सासे इएमआ माइनरिटी इएमआ बेखौ लानानै फरायसाफोरा स्ट्रंलि सोमावसारदों आरो बिनि सायाव माने गोबां माखासे बाथ्रा फोरमायदों दा नैबे बाथ्राखौ आं नोंथांमोननो गुबै टपिकआव माने फोरमायनो नागिरदों जाय जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारी सार बिथाङा मोनद' हारिनि एसटि होनायखौ दिनैसिमबो अबजेक्सनखौनो खालामना दोनखादों आरो बिथाङा जितु कच आरो राजबंशीनि जितु जे बेले बेजे जानाय बेखौ माने ज' खालामनायनि मोनसे गेदेर थांखि नोंथांमोना जोबजासिम नायलां ओइ हाग्रामा नोंखौ मोजां मानसि सानदोंमोन आं मिथिबायना ओइ हाग्रामा होननासो बुंगोन आं दिनै मिथिबायना नोंखौ हाग्रामा सारबो बुंला आं मिथिबाय नोंखौ सानदोंमोन आं सासे बैसो गोनां सासे बुजिनो गोनां गोरों होननानै सानदोंमोन हाग्रामा सासे गावनि हारिनि थाखाय साननो गोरों मेलेमजिबि होनना सानदोंमोन नाथाय नोङो गावनि इलेक्सन गावखौ राजा दिन्थिनो थाखाय नों दिनै गावनि हारिखौनो नोङो दिनै नों गावनि इलेक्सननि थाखायनो दिनै गुबुन हारिनो दिनै नोङो गावनि इस्टिखौ जासिनानै होबाय लाजियाखै नोङो लाजिनो रोङाखै नोङो दिनै मानो खारखुमानानै थादों नोङो दिनै मानो फंसे बाथ्रा बुंनो हायाखै नोङो साला हाग्रामा आं जोंबाय खिन्थु हाग्रामा ना मा थाग्रामा आं मिथिला दे मिथिबाय मबे पार्टिनिसो मोनलाय लांबाय बेखौ हाग्रामाखौ मिथिबायना ओरैबायदि जोंनो दिनै हरनि 12टासिम आङो माने टेनसन जादों मिथिबायना दिनै मिथिबायना खिन्थु हाग्रामा सार नों मोजां खामानि मावसै दे नोङो दिनै मैया दाखालिसो नोङो दिनै इलेक्सन जिथिदों दे खिन्थु नोंखौ मोजां हारिनि थाखाय मोजांसो मावगोन सानदोंमोन लेकिन नोङो दिनै ओरैबायदि गावनि हारिखौ दुखुआवसो खोलैबाय नों खिन्थु मोजां खामानि मावासै नों बोरै गावनि हारिखौ झामेलायावसो खोलैजोब्बाय नोङो गावनि हारिखौ गुबुन हारिजों नों गादबना दिनै आफाथालायावसो गादबनायनि चान्स होबाय नोङो खिन्थु नों गुबुन हारिखौ बुंनो हानाय नों जोंनि हारिखौ ओरैबायदि डाउनाव खोलैनानै नोङो ओरैबायदि माबा खालामनानै होबाय मिथिबाय झामेला खालामना होबाय नों खिन्थु हाग्रामा बै बुरिया मा बुंदों सेक्रेटारि अफिसाव थांनानै बुस्थुफोर सेफायनायखौ बियो मा बुंदों बुरिया बियो खहा जानाय मोनदों आरो मा बुंदों गथ'फोरखौ नोंसोरो बेयाव फैनानै नोंसिनि सबाबफोरखौसो दिन्थिनाय जादों होननानै बुंदों मा सबाब दिन्थिदों मानि थाखाय दिन्थिदों नों बेखौ मिथिया नामा हा मानि थाखाय दिन्थिदों नों बेखौ मिथिया ओइ खोनसारा बुरै साननो रोङि मूर्ख बुरि माहाय साननानै नाय बे गथ'फोरा मानि थाखाय बेयाव थांनानै हामला खालामहैदों नोङो हाग्रामा लान्थानि नों खिअरख्रा बिनिखायनो नोङो बेबायदि बुंदों नोंहा बेबायदि बुंनो पावारानो गैयामोन मिथिबाय अल्लाह नोंखौ मोनोबा थां सोबावगौमोन आं बुरि बे गथ'फोरा मानो एसेबां खस्थ' खालामनो गोनां जादों मानि थाखाय नोंनि फिसाया खस्थ' खालामदोंना खालामाखै नोंनि फिसाया हाग्रामानिफ्राय थाखा फैसा मोनजादों दि बिनिखायनो नोंहा जेबो टेनसन गैया नोंनि खर'आव नोंनि फिसाफोरनि सायाव बिराद रागा जोंदों आं नोंखौ दाखालिनिफ्राय नुनानै खाथि मोनबा नोंखौ थांनानै बोस्लिंहैगौमोन आं मोजां जानोबासो जा सिदा जानोबासो जा बुरै बेबायदि बाथ्रा बुंनाङा नोङो
गथ'फोरखौ नोङो फरायनो होदों मोजां फरायनो होदों मोजां फरायनानै साकरि मोनाबा बे एसटिखौ होयोब्ला एसटिखौ फानोब्ला माखौ फरायनानै जागोन सिलाय मा मावनानै जाहैगोन साकरि मोनाब्ला मोजां जानबासो बुरि बोस्लिंगोन नोंखौ मिथिबाय বিভিন্ন মহলৰ পৰা এইটো ৰিয়েকশ্যন আহি আছে কোচ ৰাজবংশী এটাই জাতি কিন্তু নমিনেশ্যনত নটিফিকেশ্যনত কোচ হিচাপে এজন আৰু ৰাজবংশী হিচাপে এজন আহিছে সেইটো আমি কাৰেকশ্যন কৰি ল'ম আজিৰ ভিতৰত আমি আলোচনা কৰি ল'ম অসম চৰকাৰৰ লগত এইটো ঠিক হৈ যাব ৰাজুপৰা মোক অলপ আগত লগ কৰি পেলাই গৈছে আলোচনা এটাই যে কোচ ৰাজবংশী বা আদিবাসীসকলৰ যিটো জনজাতিকৰণৰ ক্ষেত্ৰত আমি আগত যিটো এনঅ'চি দিছে ইয়াতে ভাল থাকিলে ভাল সেইখিনি কথাটো কৈছোঁ মই ইয়াৰ পৰা আৰু মই কৈছোঁ আগত যি ষ্টেণ্ড দিছে ইয়াতে মোৰ ষ্টেণ্ডটো ভাল থাকিব কথা সেইটোৱে জনগোষ্ঠী দিয়াৰ ক্ষেত্ৰত আমাৰ কোনো আপত্তি নাই কিন্তু এক্সিষ্টিং ট্ৰাইবেলে একো ক্ষতি হ'ব নালাগে সেইটোৱে আগত যি আছে সেইটোৱে ইয়াত এজেঞ্চিও আগবাঢ়ি যোৱা নাই এজেঞ্চিও পিছোৱা নাই মই কথা সেইটোৱে আমাৰ বিপিএফ দল হিচাপে বা বিটিচি চৰকাৰ হিচাপে আগৰ পৰাই এনঅ'চি আছে আমাৰ আদিবাসী আৰু ৰাজবংশী আছে এই দুইটা জনগোষ্ঠীয়ে বিটিচি ইলেকশ্যন খেলিব পাৰিব বিটিচিত ৰিজাৰ্ভেশ্যন থাকিব थारैनो नोंथांमोना नुबाय माने साफ्रोमबो ससियेल मिडिया बाहायग्राफ्रानो आरो गोबां दंबावो आं नोंथांमोननो होजोबनो हायाखै माने भिडिअ बिराद गोलाव जागोन नालाय नाजागोन नोंथांमोननो होनो थाखाय जेसेबांखि ससियेल मिडिया बाहायग्राफोर इउटुबार्सफोर बिथांमोना माने गोबां रागा जोंदों लोगोसे बर' फरायसाफोरजों लोगोसे अल ट्राइबेल गासै ट्राइबेल हारिनि फरायसाफोरानो गोबां खुद्रिसारगासिनो दिनैसिम आरो फरायसाफोरजों लोगोसे रायजो राजाफोरनि गोसोआवबो माने गिखांनायजों लोगोसे रायजो राजाफ्राबो गोबां माने खुगा दामगासिनो मोनद' हारिनि एसटि होनाङा होननानै बाथ्रा बुंगासिनो नाथाय जोंनि बिटिसिनि गभर्नमेन्टआ माने बेखौ माने जेबो प्रेसार लायाखै आरो जाय आक्तारा बेगम आहमेद इएम बिथाङा सासे माइनरिटि जानानै जोंनि जितु माने बड' स्टुडेन्ट इउनियन बा एबसुनि सायाव बा बर' हारिनि सायाव बिथाङा बाथ्रा बुंनांगौ बा माबा मोनसे खोथा बुंनांगौ होननानै आं साना मानोना बियो सासे माइनरिटिया सासे माइनरिटि जानानै गुबुन हारिया गुबुननि न'खराव मा जादों गुबुन हारिनि सिङाव मा जादों बेखौ गुबुना मिथिया जे हमना ला आंनि न'खराव आं गुबुननि सिगाङाव मिनि खुसि थायो नाथाय आंनि न'खराव मा जेंना दङ मा दुखु दङ मा अलखद जाना दं गुबुना नुवा मालाया मालायनि न'खरखौ मोजां नुहुरो नाथाय जाय न'खर सालायो बिसोर गावनि दुखुखौ मोनथियो दा बेबायदि दा आक्तारा बेगमा बियो गुबुन सासे माने माइनरिटि हारिनि इएम मानसिया आइजो बिथाङा जोंनि बर' फरायसा बा जोंनि बर' हारिनि गेजेराव माबा मोनसे बाथ्रा बुंनांगौ होननानै आं साना दिनै हाग्रामा महिलारि सार बिथाङा मा फोरमायदों नोंथांमोनाथ' नैबे भिडिअनि गेजेरजोंनो आं क्लियार होखाबाय बिथाङा फोरमायदों जितु जाय कच आरो राजबंशीखौ मोननै फारागथि जों जानाय नुदोंमोन ससियेल मिडियानि गेजेरजोंबो नोंथांमोना सोरबा नुदों जानांगौ दा कचआ बेलेग राजबंशीया बेलेग कचफोरा राजबंशीखौ रागा जोंदों राजबंशीया कचखौ रागा जोंदों दा बेफोरबायदि एसे एखुथा जानाय नुदोंमोन दा बे बुस्थुखौनो दिनै कचनिफ्राय सासे राजबंशीनिफ्राय सासे नमिनेटेड MCLA माने जेसेबांखिनि 6 जन नमिनेटेड MCLA होदोंना बिटिसिनिफ्राय दा 2 कच राजबंशीनि MCLA होदों नमिनेटेड दा बिसोरो गुबुन होननानै माने बे सरसा जानायखाय दा बेखौ सल्भ खालामनो थाखाय हाग्रामा महिलारि सार बिथाङा बुंदों जे कच आरो राजबंशीया बे मोनसेयानो बिसोरखौ खौसे खालामनो थाखाय बिथाङा नाजादों अब्ला नोंथांमोना नायदो आरो बिथाङा बे बाथ्राखौनो रोखा बुंबावबाय जे मोनद' हारिनि एसटि होनायाव जेबो माने अबजेक्सन गैया नो अबजेक्सन दिनैसिमबो बिथांनि रावनिफ्राय माने जेबो हेंथायानो ओंखाराखै जेबो हेंथा गैया आरो बेवहाय जेबो क्षति जाया होननानै बुंबाय थादों
नाथाय सिगांनि समाव जितु हाग्रामा महिला सार बिथाङा गावनो बुंखादोंमोन मोनद' हारिनि गेजेराव कच राजबंशी आरो आदिबासीनो माने पलिटिकेल पावर होनाय जागोन बा राजखान्थियारि गोहो होनाय जागोन आरो साख्रि बाख्रिनि जबनि बेलायावबो बिथाङा रिजार्भेसनखौ होनाय जागोन दा बे बाथ्राखौ बिथाङा सिगाङाव बुंबोदों जेब्ला बै एनअसि हरनाय आरो एनअसिखौ बिथाङा खनसे नङा खननै माने डाबल हरनायनि खोथा बुंखानाय अब्ला नोंथांमोना सानदो बिथाङा दिनै गिदोंना मादों बेखौ मिथिला दिनै हाजार रायजोफ्रानो बिथांनि सायाव एक्सन लादों रायदों बिथांखौ बुंदों थेवब्लाबो बिथाङा खोमा सुवाखै जोंनि बिटिसिनि रायजोनि बुंनायखौ बा गावनि हारिनि जितु गाबखांनायखौ बिथाङा खोनासङाखै नाथाय गुबुननि माखासे जेंनाफोरखौसो सल्भ खालामना होनो थाखाय बिथाङा दिनै ओंखारबोदों आवगायबोदों बाथ्रा बुंदों अब्ला बिटिसिनि बर'फ्रा बिटिसिनि रायजो राजाफ्रा हाग्रामा महिला सारखौ देरहा होनानै शिफ्ट खालामनायनि मुल्य दंना गैया बेखौ रायजोफ्रा एसे सिन्था खालामनांसिगोन बेखौ साननांसिगोन दिनै गावनि हारिनि गेजेरावनो अलखद जानायखौ हमथानो थाखाय हाजार हाजार रायजोफ्रा हाजार बर' फरायसाफोरा खुद्रि सारगासिनो दङ नांथाबगासिनो दङ होख्रावगासिनो दङ थेवब्लाबो बिथाङा खोमा सुवाखै मालायनि जेंनाखौसो सुस्रांनायाव माने गोसो होनायखौ नुदों नोंथांमोना बुजिबाय जानांगौ बेनि सायाव आं बांद्राय बाथ्रा बुंनांगौ होननानै सानाखै नोंथांमोना बा रायजो राजाफोरा बिनि सायाव बिजिरनानै मा फोरमायनांगौ नोंथांमोनाबो गासैबो फोरमायनांगौ दिनैनि जितु थासारि आरो जाय कच राजबंशी आदिबासीनो एसटि होनायाव थाखानाय एसटिहा जेबो खहा जाया होनना बुंदों नाथाय बे बाथ्राया रोखा फोरमान दङ जे बिथांमोना बुंखादों खालि जोङो एसटि नामल' लानानै बा एसटिल' जानानै जों थाया जोङो हानि मोन्थाय नांगौ आरो राजनितिक अधिकारखौ नांगौ बे बाथ्राखौ रोखा बिथांमोना दाबि खालामखादों अब्ला मा खहा जाया नोंथांमोना नायदो बिथांमोना रोखा दाबि खालामखादों कच राजबंशीनिफ्रायबो आदिबासीनिफ्रायबो हानि अधिकार भूमि अधिकार आरो राजनितिक अधिकार बिथांमोना बेखौ माने दाबि खालामखादों अब्ला मानो खहा जाया जानो बबे बिथिङाव खहा जाया होननानै बुंदों बबेखौ माने गोमाया होनना बुंदों माने बुजिनो हाला आरो गावनि जितु गोहोखौ गोमाजानो गिनानै बेफोरबायदि बाथ्राखौ बुंबाय थादों जानांगौ आरोना बिटिसिनि जितु गभर्नमेन्टफोरा बा बिटिसिनि लिडार्सफोरा रुलिंस गभर्नमेन्टआल' नङा अपोजिसननियाबो बेखौनो बुंदों जेबो खहा जायालासिनो एसटि होनायाव माने नो अबजेक्सनखौनो होखादों नाथाय बिथांमोना सानदों जे इलेक्सननि माने खहा जानायखौ सानदों आरो जे पलिटिक्स माने पलिटिशियान लिडारफोरा बिसोरनि सायाव बेरेखा बाथ्रा बुंब्ला जा इलेक्सनाव माने भटआव खहा जानो हागौ दा बे बाथ्राखौ सानदों आरो रायजोफोर नोंथांमोना बिनि सायाव बिजिरनानै कमेन्ट खालामना फोरमायदो भिडिअखौ शेयार खालाम